गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां, बर' फिसाया मोननै मेडेल देरहादों। जोनोमगिरि बिमानि मेगनाव सुखुनि मोदै बोहैदों। 19 WKI इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022 आव गेलेनानै नैथि मासि आवग्रिनो हानानै सिलभार आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों दिगन्त बसुमतारिया। आन्ध्र प्रदेशनि विश्वकापनाव खुंनाय 19 WKI इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2023 आव दिगन्त बसुमतारिया गेलेनानै सिलभार आरो ब्रन्ज मेडेलखौ देरहादों। दिगन्त बसुमतारिया बिश्वनाथ जिल्लानि सेलायकाटि हालामनि सिङाव थानाय बलामगुरि गामिनि थागिबि। फिसाला दिगन्त बसुमतारिनि देरहासारनायनि खुसियाव जोनोमगिरि बिमाया खुसिनि मोदै बोहैदों। आबादारि आरो फालांगि खालामग्राफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। दुम्ब्रुथला ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाव खस्थ' खालामनानै मोननाय आबाद एबा मुवा बेसादफोरखौ फाननो हासिगोन गोदानै बेखेवनाय दुम्ब्रुथला बाजाराव। चिरां जिल्ला आइदैमा साखाथियाव थानाय निउ दुम्ब्रुथला गुदलि बाजारखौ ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा गोथौ सिन्था खालामनानै सप्तासेयाव खनसे अर्थात बुधबार बारायखालि उइकलि मार्केट बेखेवनो साखाफारा। बे बाजार गोदानखौ बोहैथि दाननि 6 अक्ट' बुधबारखालि बेखेवगोन होननानै दुम्ब्रुथला बाजारनि आफादगिरि बिथाङा फोरमायो। लोगोसे बे दुम्ब्रुथला बाजाराव गासैबो संसार जानायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ फैगौ 6 अक्ट' बुधबारनिफ्रायनो बेखेवनायजों लोगोसे मोननो हागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे गोदानै बेखेवनाय बाजाराव मुवा बेसाद बायनो फाननो खावलायहरदों बाजारनि आफादगिरि धीरेन नार्जारिया। डिमासा दालाइ एबसुनि बाख्नायथाव हाबाफारि। 2006 मायथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उनाव साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय गोब्राब खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो 2018 मायथाइखौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि मिशन फोसावनानै लाइमोन जौगानाय, आइजो जौगानाय आरो हारि समाज जौगानायनि हाबाफारिफोर मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ बिथा खालामनानैनो चिरां जिल्ला निसिमा ओनसोल एबसुनि बेन्दोङाव थानाय डिमासा दालाइ एबसुआ फैबाय थानाय मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि न' हाबनानै थुलुंगाखां बोसोनफोर होनाय हाबाफारिजों लोगोसे न'खराव फरायनो खाबु गैयै फरायसाफोरखौ नोजोर बोनानै आइसारा गामिनि जोंसार नार्जारि आरो फाथाबारि गोजोनपुरि गामिनि बिमा बिफा गैजायै मैखोम नार्जारिनो टेबुल आरो सियार अनसुंथाइ हैनायजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसाफोरनो खाथा खोलोम राननानै हैनाय जायो। डिमासा दालाइ एबसुनि मावथि बिथांमोना क'क्राझाराव फैगौ 3, 4 आरो 5 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां 14 नेशनेल सिनियर सकबल चेम्पियनशिपनि थाखाय आसाम हानजाया गोख्रों साखाफारा। क'क्राझार बालाजान थिनालिनि गौरां मिशन गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 नभेम्बरनिफ्रायनो गोख्रों प्रेक्टिसाव दं आसाम सकबल हानजाया। बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों आसाम सकबल एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3, 4 आरो 5 डिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थांनाय 14 सिनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआव बाहागो लानो आसामनि हौवासा आरो हिन्जावसा हानजा गोख्रों साखाफारा। राजखान्थिनि दुंबुर खौरां। फैलायगौ बिसायख'थि। बारबाय राजखान्थिनि बारहावा। मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांलाय फैलाया गोख्रों सोलिदों। दिनै BPF दोलनि जयनिं हाबाफारि। गसाइगाव खासियाबारियाव 200निबो गोबां UPPL BJP राजखान्थि हानजानि मावथिफ्रा BPF हानजायाव जयनिं जादों। गसाइगाव खासियाबारियाव BPF राजखान्थि हानजानि जयनिं हाबाफारि जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय खासियाबारियाव BPF राजखान्थि हानजानि जयनिं हाबाफारि जादों। बे जयनिं हाबाफारियाव BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला फेरगाव गेलेग्रा फोथाराव खेल महारनखौ जागायबाय। फानेरि LACनि सिङाव गोग्लैनाय LAC थाखोनि खेल महारन हाबाफारिखौ फेरगाव गेलेग्रा फोथाराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेखेवबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि,
बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिया हाबाफारियाव बाहागो लाना मानगोनां बिस्वजित दैमारिया बुंदों, जायफोर नेशनेल बा इन्टारनेशनेल मेडेल मोननो बा लाबोनो हागोन बिथांमोना साख्रि मोननो हागोन होननानै।